BPF दोलोनि मावफुं सोद्रोमा मासबार हालामनि MLA सरन बरो बिथांनि गोग्गाथाव बाथ्रा। गावनि बियाबनि सिङाव थानाय गासैबो गामि गामि हाबनानै रायजो राजाफोरनि खौरां लाहैदों MLA सरन बरो बिथाङा। थिग बेबायदिनो बिथाङा रौता ब्लकनि सिङाव थानाय नतुन फानबारि प्राइमारि आरो कसारिसन प्राइमारियाव फैनानै रायजो राजाफोरखौ खौरां लाफैदों। लोगोसे बिथाङा गामि गामि हाबनानै दैबानाजों गरा खुरखानाय आरो माथावरि बायनाय न' बां खहा जानाय नखरफोरखौबो खौरां लाहैदों आरो थाबैनो बेफोर जेंनाफोरखौ सुस्रांनानै होगोन होननानै बाथ्रा होयो MLA सरन बरो बिथाङा। नोंथाङा गावनि फेभरेट शो नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानाय फैबाय नामा? गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार ऑप्टिक ब्रॉडबैंड प्लान्स। मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रीमिंग, गेमिंग, आपल'ड, डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827।